खुलुमबाय स्टुडिअ राकेश रामसियारि नोंथांमोना मिथिगौ जे मैयानि सानाव थामहिनबा बर' हारिनि जे गोजाम जारिमिन बे जारिमिनखौ आसाम आयेन आफादनि जे लांगोना बे लांगोनायाव लाबोनानै अराय समनि थाखाय बर' हारिनि जे बायखोन्दा नेरसोन थामहिनबा अन्थाइ खाम्फा बे अन्थाइ खाम्फाखौ गोजोरथि खालामदों आरो बे बाथ्राखौ लानानै बर' थुनलाइ आफादनि बिथां गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया गोबां गोजोननाय फोरमायनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बर' हारिनि जे मोनसे गोमाना थांनाय जे जारिमिन जाय जारिमिना मोनसे समाव बर' हारिया राजा दङमोन रायजो दङमोन आरो बेनि बायखोन्दा नेरसोना दिनैबो डिमापुराव दं होननानै जों बयबो मिथिगौ आरो बे डिमापुराव थानाय बायखोन्दा नेरसोन बे नेरसोनखौनो बे समाव आसाम आयेन आफादनि लांगोनायाव बे हाबलांग्रा दरखङाव लाबोनानै गोजोरथि खालामदों थामहिनबा गायसनफैदों बे गायसननायखौ लानानै बर' माहारिया जोबोदनो मोनसे गोग्गाथाव मोनदों आरो बे बाथ्राखौ लानानैनो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारिया जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो गोजोननाय फोरमायनानै बिथाङा बुंथिदों जे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारिनि जे खामानि मावनायखौ बिथाङा बाख्नायदों। बिथाङा बुंथिदों जे बिथाङा जे खामानि मावनाय थामहिनबा अन्थाइ खाम्फाखौ लाबोनानै बे समाव अरायनि थाखाय मोनसे जारिमिनारि बा गोसोखांथाव खामानि मावबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारिया आरो बेनि अनगायैबो बिथाङा साबायखर बावदों आसामनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बिथाङा साबायखर बावदों आरो बिथाङा बर' रायजो राजाफोरखौ बे जारिमिनारि जे जाफुंसारनाय बे जाफुंसारनायनि सायावबो बिथाङा गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव नीलकान्त गयारिया आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों फोरमायनि। थारैनो जोबोद मोनसे जारिमिनारि सान आरो जोबोद गोजोननाय मोनदों। बे समाव आसाम आयेन आफादनि मानजाथाव बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारमोना मोनसे अराय सम गोसोखांथावना मोनसे खामानि मावदों बिथाङा जायखौ जोङो बर'ल' नङा आसामनि गासैबो सुबुंफ्रानो बेखौ बाख्नायनांगोन। दिनै बिथाङा आसाम आयेन आफादनि मोखाङाव बा आयेन आसाम आफादनि सिङाव बिथाङा जोंनि आसामनि बायखोन्दा नेरसोन बर'फोरनि बायखोन्दा नेरसोन जोंनि गुबुन गुबुन आहमफोरनि बायखोन्दा नेरसोन बेखौ बिथाङा बहाय गायसननो थाखाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिया आं बेखायनो बुंदों जे जोबोरैनो मोनसे गोजोनथावना हाबाफारि। बेवहाय दिनै आसामनि थारैनो मोनसे जारिमिनारि सान जागोन बियो आरो बे जारिमिनारि सानखौ जोङो साबायखर बावनांगोन जोंनि आसाम आयेन आफादनि मानजाथाव बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारियानो जिहेतु बिनि खामानिखौ मावदों बिथांखौ जों अराय सम गोसोखांनांगोन जों साबायखर बावनांगोन। मोनसे फोसावथाय थामथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल 2024-25 खुंफुंजागासिनो दं। लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव आरो बिटिआर सरकारनि सिनेमा एन्ड डिपार्टमेन्टनि हेफाजाबाव थामथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलखौ 21 नभेम्बरनिफ्राय 24 नभेम्बरसिम थुनफावथाय दिन्थिनो थाखाय क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिन्थिफुंगासिनो दं। बे होखानाय अक्ट'आव थामथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल 2024-25 नि थुनफावथाय दिन्थिफुंनायखौ ओनसोलनि रायजो राजाफोरखौ नायफैनो थाखाय खावलायहरदों लोरगि थियेटार ग्रुपआ। मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलनि बे दिन्थिफुंनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन जायगानि मोन 8 राव हारि आरो हारिमु थुनफावथाय दिन्थिफुंनाय जागोन जेरै इउके लन्दननि मार्कास डु सौटयजों डिरेक्सन होजानाय इंलिश रावनि एक्सियम अफ चइस, क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपनि
सन्जीब कुमार ब्रह्म आरो पबित्र मुसाहारिजों डिरेक्सन होजानाय बर' रावनि जावलिया देवान। अदालगुरिनि जयन्त राभा आरो राकेश कुमारजों डिरेक्सन होजानाय एसामिस रावनि गियान बेयानर बिलय। मांगालुरु कर्नाटकानि अरुणलालजों डिरेक्सन होजानाय कानाडा रावनि मेथा। इटालीनि रिकार्डो रेस्टोजों डिरेक्सन होजानाय नन भार्बेल रावनि पपकर्न ब्रेक। निउ दिल्लीनि फहाद खानजों डिरेक्सन होजानाय हिन्दी रावनि हाकिम.com। लेटिन आमेरिकानि एफा एंगेलनिजों डिरेक्सन होजानाय नन भार्बेल रावनि सिसा। जरहाटनि रूपजयती महन्तजों डिरेक्सन होजानाय एसामिस रावनि थेंगा मर्टन। ओनसोलनि रायजो राजाफोरा क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैनानै दिन्थिबाय थानाय थामथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलनि गुबुन गुबुन जायगानि मोन8था राव हारि आरो हारिमु थुनफावथायखौ बेसेन होनाङालासे नायनो हागोन।